खायो नरक पार्ट 1 भिडियो नायखना हनै तुंगनो नुगियाखौ हुनके ओ भिडियोनि डेस्क्रिप्शनाव लिंक रि रोजा आरो क्लिक खायनायमोन ताई पार्ट 3 पार्ट 4 पार्ट 5 पार्ट 6 भिडियो अपलोड खायजाके भिडियोनि डेस्क्रिप्शनाव लिंक रि बायनाय लिंकआव क्लिक खायनायमोन हिमरिके ओ पार्ट 2 नो बखारै खरायना लेगेना दिनै हाय आं नरकनि बागै पार्ट 2 स्टोरी न तुइ फाइपिका तामनि हिंके नरक आसके न खोनातक जागै पार्ट 1 न नरक सापोर्ट खालामनायनि बागै बेलेखनो हामबाय फुला याफारो हागे फाइदि दिनै पार्ट 2 न तुइ खोनालायानो जों पार्ट 1 न खोनाका चाकसाल बम हाय पार्टी मंगै तै तामो अंखा फिया जों दिनै पार्ट 2 हंके खोनालायनाय चाकसाल नि पुइला हामजाकनानै न तुइ तामनि होनबा जत बरकनि लांमो न अमहाय मैक्सिमा बरकनि थानो न फायो हाके चाकसालनि लांमो ब अमहाय फाइक्या फियाबा चाकसाल जे ब पालक रिजागे अनुखुंगो आ फेमिलि व तंखा ब गोबां मान बिनि बेलक जाक मुंरकनि याकनि काटिवि मानखा ब काहामकैन सोरंग मंगो बखारखा काहामकैन ब सोरंगै परिवै थांगै ब 8 years नि यागुलो ब कलेजो ब परीक्षा तामोखे बरक काहामफानो उंथुन इंटेलिजेंट फानो उंथुन मेरिटोरियस फानो उंथुन फियाबा जत बरकनि लांमो न अमहाय मैक्सिमाम बरकनि थानो न काइसाब अमहाय जरा शक पायो जेहरो बरक ब बिनि हामजांमोन व क्लाइ मा थांगो आबहाय न चाकसाल ब बिनि लांमो अमहाय इंखा दिनै आं नरकनो पार्ट 2 सावै खोनारनाय चाकसाल बमहायके बिनि लांमो हामजांमाव ब क्लाइ थांखा सालजा चाकसाल ब बिनि बायाब्रक बाय क्लायै ककब्रक दे काइसा उमनि प्रोग्राम बरक पार्टिसिपेट खालायनायनि बागै वान शुक लायख्या तामनि हिंके चाकसाल अंखा खरकजा बेलेकेनो सैना गोरों दै सै गोरों सैमुंनो हामजागनाय बरक हायनि बागै बबिनि कगलब ककतां आ करकनो आ प्रोग्राम ब सावै खोनारन बागै वान शुका ते बिनि बायाब्रक बनो सापुत खालायमा बागै बरक बालखेनो थांलायख्या बरक ककब्रक देवो थांगै आ जागो बरक पार्टिसिपेट खालायनायनि सिगां आ जराव चाकसाल पुइला बिनि फ्रेंड बाय ब मालायख्या ब आरो बिनि फ्रेंड गोबां मारक बायनो मालायख्या बिनि आ फ्रेंड रक बाय मालाय माने बिसिंगो ब क्राइवरी बाय मक नै खरकजा बरि बाय मालायख्या आबो बिनि फ्रेंड न बिनि क्लासमेट फिया आ जराव क्राइवरी मकनि लगिव ते खरकजा क्रायोनि फ्रेंड नुखा बिनि मुं उखा मिस्थामक आफ्रुइ क्रायोरी बरक न सिनिर वेरेखा ते कन्टेक्ट लायख्या ते बरक आमा हायकेनो आज हालो कक सालायख्या आ सालो बरक कक सालायै बेलेकेनो बखामान लायै तंलायख्या हायपनो हामजाकनानै रग बरक किजाफनो आफ्रु कक रक सालायाखो आ सालो जे चाकसाल बिनि कगलब रक ककतां रक साका ब जे कक रक साका आ बरक न खोनावै तामजानि मिस्थानि बखाव बेलेकेनो नांजाखा ते वान सुका आव म बरक खरकजा बेलेकेनो सिनाय बरकसि बेलेकेनो नांमानि ब चुकनाय बरकसि हनै बिनि बखाव वान सुं फाइक्या ते चाकसाल हाय बरक खरकजा न ब बेलेकेनो संसार इमप्रुव खालायथिनि डेभलप खालायथिनि चुकनाय बरक हनै ब वान सुगिना हारका आ सालो जे चाकसाल न क्रायोरी मिस्थामकनि नाम्बार रिखा मोबाइल नाम्बार फियाबा चाकसाल वाइसपनो वाले वान सुगिया जे ओ मिस्थाबाय आमा हायके हामजाक लाई थांगोन हनै हायनि बागै ब जे कन्टेक्ट नाम्बार नाफनो वाइसपनो कल खालायजागिया ओंगै तंखा सालजागे कलेजो चाकसाल थांमानि आफ्रु क्रायोरी बनो हायनि साका ब साका चाकसाल आंनो काइसा फटो फुनुकनाय नै गा चाकसाल साका द फुनुकदि हंके क्रायोरी मक फुनुगिरि खाजे आ फटो उनखा मिस्थामकनि हंगा चाकसाल साका हाय अबनिनि फ्रेंड मिस्थामक यादा इ नै हंगा क्रायोरी साका नों बनो कन्टेक्ट खालायदि बबाय कन्टेक्ट उन्दि ते आं नायो जे बनिनि गार्लफ्रेंड उंथुन नै आफ्रो चाकसाल बनो हाय हिनि साका एक्चुअली हामजांमानि वा आं वान सुक जागियाखो बाट क्रायोरी नों आबातामो सामा क्लायख्या नि साका हायबानो क्रायोरी बनो साका आं जे सामानि सयनो साव प्लीज आनि कगनो नारदि आंनि नि कग बनो सिगांगो गंमनो साका चाकसाल अंका इंटेलिजेंट टैलेंटेड एंड गुड ताइ मिस्था अकक खोनावै साव आं बरक हामजे नांगौ हनै हंगा चाकसाल सापिउखा एक्चुअली
जे आंनि फ्रेंड मिस्थानि मोबाइल नम्बर नामानि ताबुक जरा आं कल खालायजायाखौ नै आफ्रो क्रायरि हायनो हाय साबियोखा आंनो जरारि नाय नों 21 सुखदि नै आबुनि उलो सालब्रुम न क्रायरि बनो मिस्थानि फटोरक फुनुगै सालब्रुम बबे कक सालायनानै रक जरारि वैतं सालब्रुम न आमा हायके सालजा हंके कक सालायरिका मोबाइल तै फियाबा जाक साल ताम सानाय ब सायमानया तै मिस्थामक ब ताम सानाय मुंसा कक साया हायपनो क्रायरि के साका मिस्थानो न गुबुन बखाबाय हामजागौ नै सालब्रुम न मिस्थानि कक मां सावै तंखा जाक साल न क्रायरि फिया जाक साल दय गसिग्रा लिया ओं तंखा तामनि हनके जाक सालनि वान सुकमा ओंखा डिफारेन्ट ते ब खरकजा आमा हायनो खुंगो तंगै ब हामजागमानि व क्लायै बिनि ताम उंनो कायसे फेमलक जामुंदा फाइनो आमा हाय वान सुक्का हायनि बागै ब आसक वान सुकलिया हायपनो जाक साल अमा हाय बरगया जे बुनि बखानो सबायरेनाय बुनो दुकारनाय बिनि बागै बुइ दुखु नांथो ब अमन नायया हायनि बागै ब मुंसा रिप्लाय रियाफानो ब जरासिमिं रदिहनि सावै तंखा सालजाके मिस्था साकबाय थांनो जाक सालबाय मालाय फायक्या जेफोर जाक साल कलेज थांगै दंगो आजरव मिस्था ब बाय थांनो थांगै सावैक्या जाक साल एक्जेक्टली क्रायरि जेननो आनि बागै प्रपोज खालायमानि आबो आंसि बया ब आनि बागै आंसि बनो खालायदिनि साव आफोर ब बाय थांनो आंनो हामजागो जाक सालनि साका फियाबा जाक साल बनो हायनि सापियो प्लिज नोंनो जरा तायसारदि आंनो आनसारि नाय हनै हंके मिस्था आफरो बनो जरारिखा तामुखे जाक साल नि वान सुकमानि इंखा अमो हाय ब वान सुगो जे ब खरकजा बनो हामजांनाय बरक सिनांगो ब ताय मुंसा नांगया ब बरक काहाम नांमानि बागै ब पुइला दय गसिया अंगै तंमानि आफरोके जाक साल ब सावै मानानि नायख्या ओ मिस्था खरकजा साबो बिनि फेमिलि बमो हाय हाके ब सावै मानखा मिस्था खरकजा बेलाय गोनां नुखुंनि बोरै हिनै ब सावै मानमानि यागुलो बाक्सा बरक बनो साका जाक साल नों बेलायखेन लाखि नों खरकजा गोनां नुखुंनि बोरै माने नों बेलायखेन लाखि गसुइ पाइदि हिनै बिनि फ्रेंड रक जतनो बनो साका आफरुके ब मिस्थानि थानि थांका ब मिस्थाना आफुर थांगै सावैक्या मिस्था नायदि आं गोनां फेमिलिनि बोरै नायगया आंनि रांग्रि नबो नांगया तामखाय नों आनो कबैखे दा हामजाग सादि जुदि नों आनो कबैखे हामजागो हंके आं ताय मुंसा नांगया आंनो सिनांगो ताम निंके आं खरकजा कबै हामजांनाय बरक सिनांगो रांग्रि आनो खाको जमरि मानया ताम निंके कबै हामजांनाय बरक बासि आं खाको जम बहनै जाक साल साका हाकेनो मिस्था बनो कक्की फिलि साका आं कबैनो ननो हामजागो हनै आफरो जाक साल बनो हायनि सापियोखा द हाके आंनो कायसा सोंनाय निनि पेरेंट्स रगले आनो गसुइ दाना हारनो आंगाय खरकजा बेलु लेभेलनि फेमिलिनि बरकनो ताय जदि नों आनि स्टोरी न खोनाकांके आंहाय खरकजा अरफान बरकनो निनि आमा बाबु गसुइ दाना हारनो हिनै हायपनो मिस्था बनो सावो आं सिननो हामजागो आनि पेरेंट्स रक तामनि बागै गसिया अंनाय आफरोके जाक साल बिनि स्टोरी रगनो सावै खोनारिका आगि बबो मा हाय तंमानि ते ताबुक बम हायो तंग आबरकनो ब बेबंनो सावबायै हायनो हाय सोंपियोखा मिस्था नों कबैजा ताबुक आनो गसुइना हारनाय हिनै हायबनो मिस्था सापियोखा आंनो गसुइना हारनाय ते आं जे गसि माने ननो आनि पेरेंट्स रक गसिनाय हिनै बसाका आफरुके जाक साल बिन अकग्रनो खनावै हायनि वान सुका आव ब कबै कबैनो आनो बखाबाय जाजाखना हाके जाक साल आफरो तै तंमान लिया ब गसुइ रिखा ते मुक्ति क्लाई साका आंनो हाय बरकनो नांगौ नै आ सालनि सिमि हिंके बरक सालबुरनो माला लायख्या ते कन्टेक्ट लायख्या कक सालायख्या फोन बाय कक सालायख्या एसएमएस टेक्स्ट खालायख्या आमा हायके बरकनि हामजांमा तिरक तिरक अंगै फायख्या बरकनि बिसिंगो प्रमिस बखला लायख्या गनैनो जों लाइफनि बागै हामजाग लायनाय बुइनि हाय इंया बुइनि स्टोरी वो दुखु नांमा हाय जों इंलाया हिनै मिस्था बाय जाक साल बरक खरकनै कक सालायख्या ते बरक हायनि साका जों जुदि न चिनि काहाम काय हामजाग लायमा तंखांकाय बुइजोंनो नुगै काहाम सोलोंनाय ते सोलोंमुंमाननाय हिनै बरक सालायख्या फियाबा जाक साल बनो मिस्थानो बार न सावै दंगो मिस्था नों आनो कारेते केबो ताक थांसिदि तामनि होनबा संसारक जलानि बियार गरै अ दुनिया कतर मावो जलानि बियार गरै
neng ani selai tebo smart tebo intelligent no mani mano phiaba angno na ase ke bekha hapka ang hai kubai hamjang mari manai tei neng mangla ko kotor khe omosi neng olokai jangmani yagulo fano neng rangri nukhung kaham abono no khakjang ruwai mangla tamo khe logi song hanjang naisi kubai hamjak marui manani nango nei bo okok barbar no sawi tongka au tini ni bagai esik no norok part 3 ni bagai naisingnai hini ang kha khlayu ang Andrew de Borma norok ni bagai part 3 haino haitu bui phainai part 3 o kai jeng sawi man lainai borok ni hamjang manugo boma hai dukhu rok phai hamjang mani hingai to kisani ko gya kubai hamjang man hingai tebosi dukhu rok nanglayu haya diba joto borok ni langmo no oma hai engnai au norok part 3 ni bagai naisingi tongnai hini ang kha khlayu tini to puila jak sal boma hai ke hamjang mau klaikha okong no tuisi ang norok no saw o part 2 ni story ni bisingtei norok kisa jengla srugmung mangkhana orni srugmorok ongkha omo hai naidi joto borok ni langmo no omo hai jora sok pai manu maximum borok ni thaniu no sok payu je hamjangma kaisa femlok mu ha hai omo joto borok no klai thangnani tongo phiaba neng okong no wansuk di je jak sal boma hai ke bo bini bekha kolok ongkha ti bo boma hai ke khar kha kok hingke omo hai si hamjangmani langka no ya neng puilan wansukradi nini live no kotor khe wansukdi kok hingke omo hai borok bon boma hai nang jeng logi song boma hai nang family ya gönang ya kok ongkha omo si kotor nangmani ongkha je nono kobui hamjangma rui manai omo si jeng nango live tei borok no siniwi nana nango bo boma hai asung no ongthun norok haino hai na singi tongfidi langma bai gedal ja YouTube channel la ang semon o takuk norok no kothma bo saikhnarka tai orni bisingo tamo srungmung tong abo bo saikhnarka kha khayu norok kisale srungmung mankhna hnai hangna tabu video no bahayang jakha comment khai sadi tai jaja ke je machak Facebook WhatsApp bo share khai redi tai like ba kasari redi tumuna part 3 na nyamo songke channel no tabu na subscribe khai redi hangna tabu na sing tongdi part 3 ni bagai abo dakti no khnai manai kaham kereng tongdi tongthogoi tongdi hambai